हेलो गाइस, जों बे बड'लेण्ड टुरिजमाव थांदोंमोन सानडेनि बेरायनो थाखाय। जोबोद समायना जायगाखौ नुनो नाङा, जायनो थाङो जोबोद मोजां मोनगोन। गेलेग्राफोर दं, हाजो दं, सब दं। गथ'फोरनि थाखाय बेस्ट मोजांसिनथार। जायानो थाङो जोबोद समायना, गोजोन मोनगोन। जों बारा गोबाव बेरायबाय थायासै, दसेल' नायनानै फैबाय। खिन्थु बहुद गरम मोनदोंमोन। जोङो थांनाय लोगो लोगोनो थाबाय थाबा थान्दा मोनगोन ना मागोन मिथिया, खिन्थु थांग्रा जों बहुद गरम, बार थोबसेबो गैखायामोन। सुइमिं पुलबो दङ, बेयो आद्रा जाना दं, माने दा एसे गाज्रि जाना दं आरो उनाव मोजां खालामगोन खोमा। नायनोथ' बहुद समायनाथार। बैथिं बिबार बागानबो दं आरो बैथिं न'फोर दं। बैथिं गालावहाय जों थाङासै, रेस्टुरेन्टफोर बैथिं गालाव दङ, बै साइडथिंजाय। बेफोर गार्डेन जोबोद मोजांथार। गथ'फोरनि थाखाय बेस्ट गेलेग्राफोर दङ। जायफोरानो गथ'फोर दं बेयाव गेलेहोनो थाखाय, टाइम पास खालामनो थाखाय, थांनो थाखाय मोजांथार। ओरैनो दसे जिरायना फैबाय जों, बारा गोबाव थाबाय थायासै। लोगोफोर बुरजा थांबाल' मोजांसिन जागौमोन। बेयाव लिरनाय दंखायो बड'लेण्ड टुरिजम। बे हाजो गोजौ, लामाया एसे गाज्रिथार, गोजौथिं गाखोबासो मोनो। गोजौआवहाय दसे दङहाय बियो। जों थांनो नागिरबाय, दसेल' थानानै गरमखाय